खन्थाइनि मुं अन्नायनि जिन्जिरि। खन्थाइखौ लिरदों बिथां फwja बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों आं निजोम बसुमतारी। फैदो बिदिब्ला दान्दिसे खोनासंदिनि। अनजालि, थारैनो नोंनि थाखाय आं मायबा मोनसे जानो थाङाखैथ'। मानोथो गोसोआ नोंखौ गोसोखांफ्लेबाय थायो? मानोथो नोंखौ लानानै नंनायनि नङैनि सिमां नुफ्लेबाय थायो? आरो माब्लाबा माब्लाबा सानो इयुननि बाथ्रा, जेरै माब्लाबा नों आंखौ गारनानै थांगोन नामा? नों गारनानै थाङोब्लाथ' बालाहामायाव थानाय जिउआरिफोरबादिनो दै गैयै गोरान बार, दुंनाय सान्दुंजों दुंनाय बादि आंनि देहा सोलेरा मायबा मोनसे निसा एबा गोसो गरबलांनाय निरासाजों ख्रेब ख्रेब गेरेबलांजोबगोन। अनजालि, नों खोनादोंना? खोनादोंना नों अनजालि? आंदि मा बुंगासिनो? थारै आं नोंनि हायनाखौ नायनानै मोजां मोनो। आरो आं गोजोनसिनबावो नोंनि अनथाव बाथाव माहि आखुआव। आरोबाव आं गावखौनो बावगारसिनबावो जाय नोंनि बे गोथार अननाय होनायाव। नाथाय अनजालि, आंनि जिउआव मेसेंनि खरान बोथोरखौ दाहोफै। लाबो नोङो उदां बोथोरनि उदां सिदोब बारहावा। रायहो नों अनजालि, दाउ मैना खौवौफोर बादि अनसुमै गोदै बेरेमोदै गारांजों। लाबो नों अनजालि, अननायनि जोंलारि दोंसे आन्थो जयि अन्नायनि जिन्जिरि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।